रायजो राजा नोंथांमोन, नैबे मानसिनि बिनानावा सिबाय मास मोननै सिगाङाव बेराम जानानै थैदोंमोन आरो बे थैनाय बिनानावनि बेंक एकाउन्टआव माने 19,300 थाखा बेंक बेलेन्स दंमोन आरो बे 19,300 थाखा बेंक बेलेन्सखौ मोननो थाखाय नैबे मानसिया माने बेंकआव थांदोंमोन। रायजो राजा नोंथांमोन, जोबोद दुखुनांथावना, जोबोद आरो सोमोनांथावना आरो गोमोथावना रायजो राजा नोंथांमोन। आरो बे जाथायखौ नुनानै गोबां मानसियानो माने इन्टेलेक्सुयेल जायफोर माने साननो गोरों, माने मेलेमजिबिफ्रा, गोरों गोराफ्रा, गिदिर गोलावफ्रा सोमोनांदों आरो जोबोद गोमोदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे मानसिया जेब्ला बिनानावनि एकाउन्टआव थानाय जिथुनाखि बेंक बेलेन्सखौ मोननो थाखाय जेब्ला बेंक मेनेजारजों रायज्लायदोंमोन, अब्ला बेंक मेनेजारा बुंदोंमोन मा, डेथ सार्टिफिकेट, माने थैनायनि फोरमान बिलाइ लानानै फै, अब्लासो बिनानावनि एकाउन्टआव थानाय बेंक बेलेन्सखौ मोननो हागोन बेबायदि। दा बै मानसिया जेबो मोनथिया रायजो राजा नोंथांमोन, डेथ सार्टिफिकेटखौ बहा मोनो, थैनायनि फोरमान बिलाइखौ बहा मोनो, दा बै मानसिया मिथिया। नाथाय गले गले मोननो नाजादोंमोन आरो फोरमान नांगौ, जायनि जाहोनाव फोरमान बिलाइ, डेथ सार्टिफिकेट, बे जिनिसा मा जिनिस, मा मुवा, नाथाय बै सासे गोरिब मानसिया, बे दुखिया मानसिया, बै मानसिया जेबो मोनथिया। जायनि जाहोनाव फोरमान नांगौ हिसाबै, नङा होमबा, फोरमान होनांगौ हिसाबै, बिनि प्रुफ नांगौ हिसाबै बै मानसिया ओरैबायदि माने सर्टकाट, माने ओरैबायदि सानबाय, माने ओरैबायदि माने उफाय गैयि जाबाय, राहा गैयि जाबाय। दा बिनि फोरमान बिलाइखौ, सार्टिफिकेटखौ बहा मोनगोन? राहा गैयिजों, जेबो राहा गैयिनि थाखाय, जेबो उफाय गैयिनि थाखाय बै मानसिया मा खालामबाय? गावनि बिनानाव फबनाय बे जायगाखौ, बे हाखौ बुरखांनानै माने बिनि गोथै सहखौ, बिनि बेगेंखौ, गोथै सहखौ माने बामखांनानै बानना लाबोनानै बेंकआव लाना फैदों। रायजो राजा नोंथांमोन, बेखौ लाबोनायनि गुबै खारनानो जादों माने फोरमान होनो थाखाय। बे गोथै सहखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जादों फोरमान आरो प्रुफ होनो थाखाय जे आंनि बिनानावा थैमारदों, आंनि बिनानावा जे थैमारदों, बेखौ फोरमान होनो थाखाय बै मानसिया बेंकआव लाबोनानै देखायफैदों आरो गोबां मानसियानो सोमोनांदों आरो गोमोहाबदों रायजो राजा नोंथांमोन। दा नोंथांमोना मोनसे बाथ्रा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमाय, मानोना बै मानसिनि गोरोन्थि जाखो ना बेंक मेनेजारनि गोरोन्थि जाखो ना सिस्टेमनि गोरोन्थि जाखो, ना सिस्टेमासो गोरोन्थि खालामदों, मावनो थाखाय बायद' खालामदों, ना बै मानसिनि थाखाय गोरोन्थि, मानसिया गोरोन्थि मावदों, ना बेंक मेनेजारा गोरोन्थि मावदों? थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थारैनो लिरनानै फोरमायगोन बिनि सलुसना मा। गोजोन्थों।